Guys, welcome to my YouTube channel guys. Export of YouTube channel गासैखौ बरायनाय थाबाय guys. दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना थांबनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ guys. दिनैनि गल्पआ जोबोद इन्टारेस्टिं जानो हागौ guys. नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजोंनो मिउजिक दिन्थिनो लाबोदों guys. नोंथांमोना रोङाब्ला सोलोंनाबो लानो हागोन guys. आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांगासिनो guys. थौदो बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ। जों भिडिअखौ जागायनायनि सिगां नैबे गिलास गंथाम लाबाय स्टिलनि guys. ओमफ्राय नैबे नोटबुक लाबाय बेनिफ्राय नैबे गिलासखौ नै बिदि खालामना लाखिबाय आरोना गाइस। बेनिफ्राय ब्लेंक कागज नागिरनानै लाबाय बेखौ रिभिउ गाइस। ओमफ्राय बेफोरबायदि खालामनानै नैबेयाव दोनबाय आरोना बेखौ गिलास सिङाव हाबलांहोगोन आरोना गाइस। गाइस नोंथांमोना नुनो हाबाय गाइस दा बेहाय जों आरो बेफोरबायदि सायाव आङो मोननै दोनबावगोन आरोना गाइस। ओमफ्राय आङो ब्लेंक कागज मोनसे लाबोबाय बेखौबो ओरै बल फिसा बानायना लाबाय। बेफोरबायदि बेहाय दोनबाय ओमफ्राय बेखौ ओरै खोब्बाय गाइस। आब्राकादाब्रा गाइस नायदो आरोना नोंथांमोना दा गाइस मोननै जाबाय गाइस। आरो बेखौ मोनथाम दिन्थिनाय दा आरोना गाइस नोंथांमोना बेखौ बेहाय दोनबाय बेयाव दोनबाय गाइस। आरो मोनसे ब्लेंक कागज लाबोबाय आरोना गाइस। एनभाइनि बेफोरो बेखौबो बल बानायनानै बेफोरबायदि बल बानायो आरो बेखौ बेहाय एबार बेयाव होला आरोना गाइस। आङो एबार बे गंसेनि सायाव होसिगोन आरोना गाइस। दोनबाय गाइस। गाइस नै गाइस नोंथांमोना नुनो हाबाय जानांगौ नै गाइस बेहाय मोनथाम बल मोनफैबाय आरोना गाइस। स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ माबायदि नांखो गाइस? नोंथांमोना गाइस मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो गाइस। आरो बिदिनो आं मोजां भिडिअ लाबोबाय थागोन गाइस। नोंथांमोनखौ आं दा माबोरै खालामदों नोंथांमोननो दिन्थिलांसै गाइस। नायलांबाय थादो बिदिब्ला। स' गाइस नैबे मिउजिकखौ मोजां मोनोब्ला बर' हारिनि थाखाय मोनसे लाइक आरो कमेन्ट खालाम आरोना गाइस। आरो लोगोसेनो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरोना गाइस। नोंथांमोननि सिगाङाव गेजेराव आं बर' रावजोंनो मिउजिक लाबोबाय थागोन गाइस। बेबायदिनो मोजां गाइस। नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो आरोना गाइस अननानै। स' गाइस आंनि नैबे चेनेला जोबोद फिसा गाइस। नोंथांमोना सापर्ट खालाम गाइस जाहाथे आंबो गोजौ जौगानो हायो गाइस। बेनिखायनो स' गाइस आं दा नोंथांमोना आं दिन्थिनोसै आरोना मिउजिकखौ माबायदि खालामो बेखौ गाइस। नोंथांमोना नायलांबाय थादो। बेफोरबायदिनो स्टिलनि गिलास एबा कफि काप ला आरोना गाइस जाहाथे ग्लासनि गिलास दाला जाहाथे बेखौ ग्लासनि गिलास लायोबा गाइस हमनानै हाखागोन। बेखायनो ग्लासनि गिलासखौ लानाङा आरोना गाइस। बेफोरबायदिनो नैबेहाय ओरै मोनसे बल सोग्रा लाबाय कागजनि बेहाय गाइस। बेखौ आरो बेहा दोनबाय दोननानै गाइस बेखौ बेहाय दोनबाय आरो बेखौबो बेहाय दोनबाय जाहाथे नुवा लासे नैबेखौ बेयाव सोनानै जाहाथे नुवा लासे बेखौ थाबनो ओरै खालामना दोनो आरोना गाइस। बेफोरबायदि नुबाय बे मोनसे बेफोरबायदि कागजखौ बिसिनानै बेफोरबायदि गेजेरनिफ्राय बिसिनानै गाइस बेफोरबायदि लादु मोनसे लाबो जाहाथे कागजनि बल। स' गाइस नैबेखौबो गुफुर कालारनि ला आरोना अब्लानिया हमनो हाया रावबो गाइस। बेखौ बिदिनो होनबाय बेखौ बिदिनो दोनबाय गाइस। ओमफ्राय बेखौबो ओरै होबाय ओमफ्राय ओरैनो गाइस
जायखिजाया बुंनानै गाइस बेखौ ओरै खालामजोबनानै ओरै बोखांना गाइस नै गाइस बेखौ बेहायनो सोना लाखादोंमोन आरोना गाइस आरो आं बेखौ दिन्थिबावनोसै मोनसे गाइस नैबे बेयावनो थाखाबाय गाइस ओमफ्राय बेखौ ओरै खोब्बाय बेखौ ओरै खोब्बाय बे मोनसे लाबोबाय होननानै लादु कागजनि बेखौबो बेहाय दोनबाय बेयाव दोनबाय बेखौबो बेयाव गोजाबबाय ओमफ्राय गाइस नै आरो बेखौ बेहाय दोनबाय बे मोनसे लारु लाबोबाय बेखौ बेहाय दोनबाय बेखौ बेहाय दोनबाय आरोना गोजाबबाय गाइस नै बेफोरबायदिनो आरोना गाइस जोबोद सिम्पोल गाइस सिम्पोल मिउजिक गाइस नोंथांमोना अननानै सापर्ट खालाम आंखौ गाइस नोंथांमोनखौ बिदिनो गाइस मोजां आंबो मिउजिक लाबोबाय थागोन गाइस नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामल' गाइस नोंथांमोननि सिगाङाव जेसेबां गोरा मिउजिक दं आं नोंथांमोननि सिगाङाव आं गासैखौबो फोरोंलांगोन गाइस अननानै सापर्टल' खालाम गाइस